दा दिनै बिटिसि ओनसोलाव राष्ट्रीय दल माला दा जेबो गुरुत्व होननानै सानाखै आरो जिहेतु जों बिटिसि ओनसोलनि माने रायजो राजा बा कार्यकर्ता राष्ट्रीय दलाव दङबाबो दिनै जों बिपिएफ दलाव थानानै जों गावनि बे ओनसोलखौ माने एकता आरो शान्ति आरो उन्नतिखौ जुदि लाबोनोब्ला प्रतिष्ठा खालामनोब्ला अब्ला जों बिपिएफ दलाव थानांगोन। दा बेनि थाखायनो जोङो दिनै राष्ट्रीय दलाव बहुद माने गोलाव सम खामानि मावबोनाबाबो दिनै जों बिपिएफ दलाव योगदान होदों आरो ओरैनो जेरै जों राष्ट्रीय दलाव थानानै जेरै जों माने ओनसोलखौ उन्नति खालामनायाव बा जों कार्यकर्ताफोरखौ नायनायाव बिथांमोना बाहाय गोजानाव थानायनि थाखाय दिनै कार्यकर्ताफ्राबो दुखु खालामनानै दिनै बिपिएफ दलाव योगदान जादों। मा नुदों जेनेबा इउपिपिएलआबो आनसलिक दङ बिपिएफ दङ नाथाय बिपिएफखौ मानि थाखाय इउपिपिएलखौ मानो लायासै माबाफोर दङ? बिपिएफ दला जाबाय दिनै गायसननायनिफ्रायनो बिपिएफ दल जा हाग्रामा सारा बिथाङानो चिफ जानानै सालायबोबाय थादों। थांनाय 15 बोसोर सालायबोबाय आरो दा 5 बोसोर गेजेराव गेप दङमोनब्लाबो जितु दा गोदान सरकार जानो हादों बेयाव गासै माने बिटिसि ओनसोलनि रायजो राजायानो सिन्था खालामबाय जे जाय सरकारा गायसनदोंमोन दोलोआ गायसनदोंमोन बे बिटिसिखौ दा बे हिसाबै माने बिपिएफ दलनि फारसे आस्था आरो माने बिश्वास श्रद्धाखौ बिथांमोना नुहुरनानै बेखिनिखौनो माने एमसिएलए जिकायनानै सरकार खालामो। बेयाव बेरगाव माने बेयाव जिहेतु माने बिजेपि ना थाहैनाय नङा ना माने दा ओरैनो एलायन्स थाहैनाय माने एलायन्स हिसाबैथ' दा केन्डिडेट होखायाखै होआ होननानै बुंखादों जों बेखौ माने थिरां जाखाबाय। दा बिनि थाखायनो बिजेपि जिखिनि कार्यकर्ता दङ एकदम तृणमूल पर्यायालागै गासैबो बिपिएफआव फैयो होननानै जोंनो बाथ्रा होदो आरो गासैजोंबो जों सावरायना लाखादों। दा बे हिसाबैनो जों दिनै योगदान जाग्रोदों।